लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बरायबाय आं आरो आंनि नखर जों गासैबो जों मोजाङैनो दङ आरो आसा खालामो जे नोंथांमोनाबो मोजाङै दं होननानै दिनैहाय आङो गोदान भिडिअ लानानै फैबाय फर्स्ट भिडिअ आरो दिनै सेकेन्ड भिडिअ बिनि गेजेराव गोबां गेप जाबाय माने समनि आंखालावहाय भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आं निमाहा बिबाय दिनैहाय आं भिडिअखौ लाबोनो सानदों क्रेडिट कार्डनि बिषय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्रेडिट कार्डआ मा बुस्थु आरो क्रेडिट कार्डखौ मानो मानसिफ्रा बाहायो बेखौ बाहायनायावहाय मा लाब दं आरो मा नुकसान दङ बे गासैखौहाय नोंथांमोना मिथिनो मोनगोन बेनिखाय बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांनो थाखाय खावलायबाय आंनि जि फर्स्ट भिडिअमोन बियो मोनसे इन्ट्रोडक्शन हिसाबैहाय भिडिअ बानायदोंमोन आङो बे भिडिअखौ नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों गोबां मानसिफ्रानो गावसिनि स्टोरीज आरो फीड्सफ्रावहाय लागायदों आं बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौबो आं नायदों बिनि थाखाय आं हामबाय होनो आंनि साननायनि बारा नोंथांमोना आंखौ सापर्ट आरो अननायखौ होदों आं गोबां हामबाय होनो नोंथांमोनखौ आंना भिडिअ लानायावहाय बिराद डिस्ट्रेक्शन जागासिनो दङ माने भिडिअखौ माने गोसो होनानै लानाय साइडआवनो नों नायलाय मा संदों नायलाय बिदि नायलाय नों खाथियावनो सोर दं मावजि लानानै है बेयाव मा संदों नायलाय देखायलाय मा संदों मादै अनला ओमफ्राय दाउला खासि एवदों मोनसे मा खबर आयं आं मोनसे इन्सिडेन्ट गोसोखांबाय दिनै बे क्रेडिट कार्डनि बिषय गोदो उन्दैनि खोथा ओमफ्राय इसेबां उन्दैबो नङा आं एराउन्ड क्लास 8 फोर जागोनमोन आरो बेबायदि टाइमनि खोथा दखानावहाय लानानै थांबाय सासे मानसिया ओमफ्राय गावनि सासे लोगोजों इन्ट्रोडक्शन होबाय ओमफ्राय बेयाव बियो आंखौ बुंबाय आरो नैबे बिथाङा बिराद माहाजोन मानसिलै होननानै ओमफ्राय आं सोंबाय बा मानो माहाजोनलै होननानै ओमफ्राय बिथाङा होनबाय बेनावहाय मोननै क्रेडिट कार्ड दङ होननानैहाय ओमफ्राय बे समाव बे टाइमनिफ्राय माने आंनाव बेबायदि इमप्रेसन थाबोबाय आरो सोरनावबा जुदि क्रेडिट कार्ड दं माने बिराद माहाजोन मानसि होननानै किन्तु आं मिन्थियामोन आरो क्रेडिट कार्डआ मा बुस्थु होननानै ओमफ्राय फैयै जेब्ला मिन्थिबाय अब्लासो बुजिबाय क्रेडिट कार्ड लाखियोबा मानसिया माहाजोन जायोना हावरिया जायो दासो मिन्थिबाय आरो दिनै गोसोखांबाय आं बे इन्सिडेन्टखौ क्रेडिट कार्डखौ खोन्थानायनि सिगां आं गुसुङैहाय डेबिट कार्डखौ आं खोन्थाग्रोनि डेबिट कार्ड एबा एटिएम कार्ड जों बयबो मिथिखागौ जों बयनियावबो दङ एटिएम कार्ड बे एटिएम कार्डजों डेबिट कार्डजों बे एखे बे गुबुन नङा दा जों बयबो मिथिगौ आं खोन्थाना होनि बेबो जाहैबाय बे डेबिट कार्ड नङा होनलाय एटिएम कार्ड होनो बा डेबिट कार्ड ओमफ्राय नैबे जाहैबाय क्रेडिट कार्ड नै बियो क्रेडिट कार्ड ओमफ्राय बियो डेबिट कार्ड नुनायाव जेबो डिफरेन्स गैया डेबिट कार्डआव जाहैबाय फैसाखौसो एकाउन्टआव सोनांगौ आरो ओमफ्राय क्रेडिट कार्डआवहाय जाहैबाय कम्पानियानो बे फैसाखौ सोनानै हरखायो बेयावहाय सोलायनाङा एटिएम कार्ड माने जोंनियावहाय फैसा थासान्दियावल' एबा जोंनि बेंक एकाउन्टफ्राव फैसा थासान्दियावहायल' जोङो बे कार्डखौ जों बाहायनो हायो ओमफ्राय जोंनियाव फैसा गैयाबानो जों बेखौ एटिएमआव थांनानै स्वाइप खालामबाबो जों फैसा मोना ओमफ्राय बेखौहाय बेंक एकाउन्ट खुलिबानो नोंथांमोना बेखौ मोननो हायो नाथाय क्रेडिट कार्डआ एसे गुबुन बे क्रेडिट कार्डखौहाय जोङो बेंकफ्राव एप्लाइ खालामनो हायो ओमफ्राय जोङो जेब्ला क्रेडिट कार्डखौ जोङो बे बेंकनिफ्राय जों मोनगोन बेवहाय बिथांमोना मोनसे लिमिट होनानै हरो जेनेबा आं एग्जाम्पल आं होनि धरक सोरनिबा सेलारिया जुदि बियो 25,000 खामायोबा अबेबा बेंकफ्रा माने डाबल होयो बा अबेबा बेंकआ 3 डाबल होयो बा 4 डाबल होयो एग्जाम्पल हिसाबै लानोसै जुदि सोरबा 25,000 खामायोबा बेनो क्रेडिट कार्ड लिमिटखौहाय 50,000 थाखा हरगोन अब्ला ओरैबायदि आं बुजिनांगोन जे बे आंनि जि कार्ड बे कार्डआवहाय आंहा 50,000 थाखा दङ ओमफ्राय बे 50,000 थाखाखौहाय आङो बाहायनो हायो दा खायसे साननो हागौ बे क्रेडिट कार्डखौ बबेयाव बाहायनो हायो मा खामानि फैगोन बे क्रेडिट कार्डआ जोङो जेरावनो एटिएम कार्डखौ बाहायनो हायो बेयावनो जोङो क्रेडिट कार्डखौबो बाहायनो हायो जोङो थाव सोनायावहाय जोङो बेखौहाय बाहायनो हायो जोङो जेब्ला शपिं खालामनायाव जों बाहायनो हायो जों जि डाइनिंफ्राव ओंखामफोर जानो थाङो रेस्टुरेन्टफ्राव बेफ्रावबो जों बाहायनो हायो जोङो
शपिं खालामो अनलाइन शपिं Amazonफ्राव बेफ्रावबो जोङो बेखौ बाहायनो हायो जेरावनो ATM कार्डखौहाय बाहायनो हायो बेयावनो क्रेडिट कार्डखौ बाहायनो हायो आं दा खोन्थानि कार्डखौहाय माबायदि नुयो नैबे जाहैबाय क्रेडिट कार्ड आं दहाय देखायखाबाय दा मोनसे डिफरेन्स दङ आमेरिकान एक्सप्रेस कार्डजों आरो बे गुबुन जिखुनु क्रेडिट कार्डजों आमेरिकान एक्सप्रेसआव जाहैबाय 15टा नाम्बार थायो 15टा बे डिजिट थायो ओमफ्राय गुबुन क्रेडिट कार्डफ्राव जिखुनु SBI बा HDFC बा सिटी बैंक बे क्रेडिट कार्डफ्रावहाय 16टा नाम्बार थायो ओमफ्राय मोनसे डिफरेन्सआ मा दं गासिबो आउटलेट्सफ्राव बा गासिबो बिदिनो दुखानफ्रावहाय बे आमेरिकान एक्सप्रेस क्रेडिट कार्डखौ एक्सेप्ट खालामा जानो हागौ नाथाय नैबे गुबुन जेसेबां क्रेडिट कार्ड दङ बेखौ फ्राय बे आउटलेट्सफ्राव एबा दुखानफ्रावहाय बेखौ एक्सेप्ट खालामो बेल' जास्ट डिफरेन्सआ दानिया नोंथांमोना साननो हागौ जे बेखौथ' जोङो मोनबाय ओमफ्राय बाहायबायबो दानिया बेखौहाय माला होफिननांगौ बे मोनसे कुइसन जानो हागौ दा बे होफिननायनि खेथ्रआवहाय बेबायदि जायो बे क्रेडिट कार्डना साइकेल थायो 1 तारिखनिफ्राय 30 तारिखसिमखौ आङो क्रेडिट कार्डखौ आं बाहायनो हायो ओमफ्राय दा बे 30 दिननि उनावहाय आंनियावहाय स्टेटमेन्ट फैयो ओमफ्राय बे स्टेटमेन्टखौहाय आङो लोगो 31 तारिख बा 1 तारिखआव आं होनो गोनां गैया बेखौहाय आङो माने बेंकआ आंनो एक्सट्रा 15 निफ्राय 20 दिन बेबायदि टाइम होफिनबावो आरो अब्ला आङो 30 दिनखौथ' मोनखाबाय जेसेबां आं बाहायदों बेखौ होफिनो आंनाव आरोबावहाय 15 निफ्राय 20 दिन एक्सट्रा मोनबावो आरो प्रत्येक मासाव नोंनियावहाय बे स्टेटमेन्टआ फैयो गाव गावबागाव क्रेडिट कार्डना गाव गावबागाव साइकेलफोर थायो दा आंनि खेथ्रआवहाय 13 निफ्राय 13 सिम आंना साइकेल जायो आङो 13 तारिखनिफ्राय 13 तारिखसिम आं क्रेडिट कार्डखौ आं बाहायगोन ओमफ्राय बेखौहाय आंनो होफिननो थाखाय 20 दिन एक्सट्रा आंनो बेंकआ टाइम होबावो आरो स' बेबायदि रोखोमैहाय फैसाखौहाय नों बाहायनायखौहाय होफिननांगौ ओमफ्राय दा बेलेग पइन्ट आं बेयाव लाबोदों बे जाहैबाय बे क्रेडिट कार्डखौ बाहायनायावहाय मा फिस होनांगौ फिसफोर दङ ना गैया बेखौबो जों मिन्थिनानै थानाया मोजां क्रेडिट कार्डआ गुबुन गुबुन रोखोमनि दङ ओमफ्राय बे गावनि फिचार्सफोर थायो बे फिचार्स हिसाबै अबेबा फिस गोनां दङ अबेबा फिस गैयै दं आरो नोंथांमोना सरप्राइज जानो हागौ बेबायदि कार्डफोरबो दङ जेराव मेम्बारशिप फिसआनो 5 निफ्राय 10 लाखसिम बेबायदि फिस होनांगौ जायो मेम्बारशिप एनुअल मेम्बारशिप फिसआ बे मेम्बारशिप फिस जि होनो बियो जाहैबाय फिचार्सजों थायो ओमफ्राय बेबायदिबो कार्डफोर दं जेरावनोखि नोंथांमोना जेबो मेम्बारशिप फिस होनाङा स' बेबायदि कार्डफोरखौ एप्लाइ खालामनो हायो ओमफ्राय बेबायदिबो दङ जेरावनोखि नोंथांमोना एनुअल मोनसे मिनिमाम फिस थायो मेम्बारशिप फिस 3000 जानो हागौ बा 5000 जानो हागौ 10000 जानो हागौ बा बै हिउज एमाउन्टबो जानो हागौ बे जाबाय कार्ड लायै कार्ड आरो फिचार्स लायै फिचार बेबायदि मेम्बारशिप फिसफोर थायो आरो बुंखानांगौ क्रेडिट कार्ड एप्लाइ खालामनायावनो जे आंनो फ्रि मेम्बारशिप गोनां क्रेडिट कार्ड नांगौ आङो मेम्बारशिप फिस होआ होननानै दा सोरबा साननो हागौ क्रेडिट कार्डखौलाय सोर मोनो होननानैहाय दा क्रेडिट कार्डखौहाय माने जायफोरना इनकाम दं बे इनकाम सर्सनि सायावसो होयो नालाय बेनिखाय जायफोरनानो इनकाम दं बिथांमोनानो क्रेडिट कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो इजिएस्टआ जाहैबाय जायफोरना गभर्नमेन्ट जब दङ बिथांमोना इजिलि मोननो हायो आरो जायफ्रा प्राइभेट जबफोर माने रेकगनाइज बिदिनो अर्गानाइजेसनफोरनि गेजेरजों जायफोर खामानि मावो बिथांमोनाबो क्रेडिट कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो जोबोद इजिथार एकदम मोननोबो बिराद गुरै ओमफ्राय जायफोरना साखरि गैया बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो बिथांमोनाबो मोनो बे कार्डखौहाय खिन्थु मोनसे फिसा प्रब्लेम बेयाव दं बे जाहैबाय बिथांमोना इनकाम सर्सखौहाय देखायनांगोन आरो स' बिथांमोना जे इनकाम खालामो बिजनेस मावो एबा बिथांमोना जे माने सेल्फ एमप्लय बिसोरदि आर्निं खालामो बे आर्निंखौहाय देखायनांगोन आरो दा बेवहाय इनकाम टेक्स रिटार्न बिथांमोना खालामनांगोन ओमफ्राय बे लेखाफोर एबा बे प्रुफफोरजोंहाय बिथांमोना क्रेडिट कार्डखौ एप्लाइ खालामनो हायो आरो